खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ सोरखारि नङै देहा फाहामसालि एबा प्राइभेट हस्पिटालफोराव बे बारनिफ्राय बेराम नायजानायाव खरसा जानाय रांखौ होनो हायाब्लाबो थैनाय सुबुं एबा थैनाय सुबुंनि डेड बडिखौ थैनायनि 2 घन्टा उनावनो देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज होनांसिगोन होनना खौरां मोननाय जादों। थांनाय बृहस्पतिबाराव जालांनाय केबिनेट मेलाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सोरखारि नङै देहा फाहामसालि एबा प्राइभेट हस्पिटालफोरनि थाखाय मोनसे गोनां खौरां फोसावदों। जिउ गोमानाय एबा थैनाय सुबुंनि देहाखौ देहा फाहामसालियाव 2 घन्टानि बांसिन सम लाखिनो मोननाय नंला। जिउ गोमानायनि 2 घन्टा उनावनो थैनाय सुबुंनि देहाखौ एबा डेड बडिखौ देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज खालामनांसिगोन होनना थांनाय साननि केबिनेट जथुम्मायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होबाय। सावगारियाव नुनाय बर' लाइमोन मनीषा दैमारी मुंनि सासे बर' लाइमोनखौ गोबां खौरां बिजोंफोराव असमिया सिख्ला होनना बुंनाय बाथ्राया समाजारि बिजोङाव गोसारगासिनो दङ। थारैनो मनीषा दैमारीया गावनि समायना महरनि थाखाय जेरावबो मुं गोसारदों। गोबां खौरां बिजोङाव समाजारि बिजोंफोराव फोसावदों दि बर' लाइमोन मनीषा दैमारीखौ बेबी डल एबा फुथ्ला बायदि नुयो होननानै। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मुंख्लं नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। फैगौ 10 बोसोराव जेसेबां साख्रि ओंखारगोन बेयाव मुंख्लं नखरफोरनो 3% रिजार्भ दोननाय जागोन होनना सीएम प्रमद बर' बिथाङा फोसावनायखौ नुनो मोनदों। आर्टिकोल नं 371 बि आरो बिटिआर गोरोबथानि 6.2 दफाखौ लाफानानै बर' रावखौ आसामनि गं 35 जिल्लायावबो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज महरै बाहायनांगौनि थाखाय हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि IAS अफिसार पार्थ प्रतिम मुजुमदार बिथांजों सावरायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी उमेश दैमारी बिथांमोना सावरायनायाव बाहागो लादों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय अल बिटिआर डिफारेन्टनि एबल पार्सन प्रटेक्शन अर्गेनाइजेशननि आफादगिरि प्रदीप कुमार मोसाहारिया थांनाय मैया रूपश्री ब्लकखौ दाफुंनानै लाबाय। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव 2 नं गुमा समस्तियाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो आफादगिरि महरै सादाम हुसेन आरो नेहाथारि महरै दीपक रायखौ बिबान होनानै बे आफादखौ दाफुंनाय जाबाय। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गुवाहाटीनि डिपुटि कमिशनार अफ पुलिस सेन्ट्रेल महरै खामानि मावगासिनो थानाय APSC अमिताभ बसुमतारी बिथाङा सिनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस SSPनि बिबान आजावबाय। पस्लाबारि VCDCनि सिङाव थानाय खाथुरिबारि 375 नं बुथ कमिटि UPPLनि आफादगिरि चरण बसुमतारीया थांनाय सानाव हरखाबै प्रेसार स्ट्रकजों रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। जायनि जाउनाव ओनसोलजों लोगोसे नखरनि सुबुंफोरनाव दुखुनि मोदै बोहैदों। चिरां पानबारि हाथाइसालियाव मबाइल सिखावआ मबाइल खावनानै रायजोनि आखायाव गोग्लैदों। सासे आइजोनिफ्राय मबाइल खावनो नाजानायाव रायजोनि आखायाव गोग्लैदों सासे सिखावआ। सिखावखौ पुलिस बिफाना हमबाय होनना खौरां मोननाय जादों। थांनाय सानाव गुवाहाटीयाव जालांनाय मेगा मिस्ट्रेस इन्डिया उइनाराव बाक्सा बर्मानि पिंकी रानी बर'आ देरहासार जानो हादों होनना खौरां मोननाय जादों। बिटिआर आरो BKWSCनि जेंनाफोरखौ लानानै थांनाय मैया केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथांजों एबसु BKWSC आरो UBPO जथायै दिसपुरनि लक सेवा भवनाव सावरायलायदों। बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो बुंथिगिरि अबित नार्जारियाबो बाहागो लादोंमोन। आखायाव हाथियार लानानै बर' हारिनि रैखाथि थामोनथाखौ नोजोर होनानै बर' हारिनि थाखाय गसंबोनाय बारग' NDFBफोरा थांनाय मैया तामुलपुर जिल्लानि बारग' NDFBफोरखौ लानानै
तामुलपुर जिल्ला XNDF-B वेलफेयार एसोसिएशनखौ दाफुंबाय। मैया तामुलपुर जिल्ला XNDF-B वेलफेयार एसोसिएशनखौ दाफुंनाय समाव मिरु XNDF-B वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि रुजुगोरा मोसाहारि, गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारि बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव हा दखल खालामनानै थानायफोरखौ होखारस्रांनो दाबिजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। प्रमद बर' बिथांनि सोरखार थाजासिम BTC-आव इभिक्सन जाया होननाय EM रन्जित बसुमतारी बिथांनि बिबुंथिनि सायाव गोख्रों फिनजाथाइ होदों आटसुनि आफादगिरि हरेश्वर ब्रह्मआ। ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनिफ्राय ट्राइबेल नङैफोरखौ इभिक्सन खालामनायनि दाबि आटसुनिफ्राय। गहपुरनि हेलेम दखरा एबसु आरो बुरै दालाइसा एबसु जथायै दानसेनि जोलुर गेलेनाय मावबादा खुंफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामना खुंनाय बे हाबाफारियाव बिश्वनाथ जिल्लानि गाहाय नेहाथारि लेनिन ब्रह्म बिथाङा बाहागो लादों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।